खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो हाग्रामा दालां सेरनि सोरखारि हाखौ दखल खालामनो नागिरनायखौ लानानै दावराव दावसि चिरां जिल्ला बङाइगाव चापागुरिनिफ्राय निसिमा थांग्रा हाग्रामा दालां सेरनि सोरखारि हाखौ आयेन बेरेखायै माखासे सुबुंफोरा दखल खालामनो लानायखौ नुनानै गामिनि रायजो राजाफोरा खौसे ओंखारबोनानै हेंथा होफैदों रायजो राजाफोरा बुंथिनाय बायदिब्ला हा दखल खालामनो फैनायफोरा बारग' एनडिएफबिनि माखासे सोद्रोमाफोरमोन गिबियाव बिथांमोनहा हा आवग्रिनानै खुन्थिया गायनानै गालांदोंमोन नाथाय रायजोफ्रा खुन्थियाखौ बुखुनानै दोनदोंमोन अब्लाबो बिथांमोनहा फिन मैयानि समाव जेसिबि लानानै सिमा बानायदोंमोन नाथाय रायजो राजाफोरा गोख्रोङै हेंथा होदों रायजो राजाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बे सोरखारि हाया फ्राय 150 बिघा दङ आरो गुबुन फारसेथिंबो गुवार हा दंबावो नाथाय बिथांमोनहा बेफोर हाखौ सोरबा सुबुं एबा आफादफोरनो हगारनानै होनाय जानाय नङा होननानै रोखायै बुंथिदों आरो सोरखारा जुदि माबाफोर सोलोंथाइ फसंथान एबा जायखिजाया फसंथान गायसननो सानब्लासो हाखौ हगारनानै होगोन जाहाथे खाथि खाला गामि ओनसोला जौगाखांनायजों लोगोसे फरायसाफोरा सोलोंथाइ लानो खाबु मोनो होननानै रोखायै बुंथिदों रायजो राजाफोरा हाखौ लानानै दावराव दावसि जाबाय थानायनि गेजेरावनो पुलिस हान्जानि सौफैनायाव थासारिखौ सामलायफैनो हायो आरो बिजिरगिरि बिथांमोनहाबो सौहैनानै फारनैथिंजायनिबो हान्जाखौ गुबुन गुबुन अक्ट'आव डिसिखौ लोगो हमनानै सावरायनो थाखाय बोसोन होबोयो गोदानै हाथियार दैग्रा आफाद जोनोम मोननाय एनएलएफनि गाहाय M.Bathaया हाथियार एंगारनानै फैफिननो हास्थायदों बेनि थाखाय फननि गेजेरजों सावरायलायनायबो जागासिनो दङ बे खोथाखौ फोरमायथिदों मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथांमोनहा मैया खख्लाबारि बियाबनि गुदि गोजौ आरो जौसिन फरायसालिफोरनि गाहाय फोरोंगिरिफोरजों गुवारै सावरायलायदोंमोन बे सावरायलायनाया जोबखांनायनि उनावनो मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिदों दि एनएलएफनि दैदेनगिरि M.Bathaया हाथियार एंगारनानै फैफिननो थाखाय हास्थायदों आरो बेनि थाखाय फननि गेजेरजों सावरायलायनायबो जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा सोरखाराबो बिथांमोनखौ गुबै लामायाव लाबोफिननो थाखाय खामानि मावगासिनो दं होननानै फोरमायथिदों बिथाङा बेनि अनगायैबो मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा फोरमायथिबावदों दि एनएलएफनि मुं लानानै माखासे सुबुंफोरा रां दाबि खालामनाय खामानिखौ मावगासिनो दङ बेबायदि जाथायाबो सोराङाव फैदों होननानै फोरमायथिदों लोगोसे माखासे सान सिगां 500सो सोद्रोमाफोरा एनएलएफबि हान्जायाव गोदानै हाबहैदों होननानै बुंनाय MP नबकुमार सरनियानि रावा नंखाय होननानै रोखायै बुंथिनायजों लोगोसे बेफोरबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय खावलायदों नबकुमार सरनियाखौ बिथां उरखावगोरा ब्रह्मआ बेनि अनगायैबो बिश्वनाथ आरो सनितपुरा माब्ला बिटिआरआव हाबगोन बेनि समखौ थि बुंनो हाया गामि दाजाबनाय आरो दानख'नायनि खामानिया जागासिनो दङ आबुङै मावफुंजानो सम लागोन होननानैबो रोखायै बुंथिदों मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लाखौ बोखावनानै तामुलपुर जिल्ला फोसावनायनि उनाव बिश्वनाथ आरो सनितपुरनि सुबुंफोरा माब्ला बिटिआरनि सिङाव फैनो मोनगोन बेखौ लानानै गोबां सुबुंफोरानो सोंथि खालामदोंमोन बेनि फिननाय महरै उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बे फिननायखौ होदों गुबुन फारसेथिं प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि गामि सोसननाय आरो दानख'नायनि खामानिया जागासिनो दङ दान मोनब्रैनि गेजेरावनो बिश्वनाथ आरो सनितपुरनि माखासे गामिफोरखौ बिटिआरनि सिङाव सोसननाया जानो हागौ होननानै फोरमायथिदों बिथाङा आफां आसामाव ब्लेकमेन एबा गोसोम मानसि ओंखारनायनि दावराव जायखौ लानानै गामि गामि गिखांनाय सोमजिनायखौ खोनानो मोन्दों बेबायदि खौराङा गोबां सावरायजानायनि उनावनो गामि गामि पहराबो होदों माखासे ओनसोलफोराव बे समावनो गमामायैनो हमनो हादों गोसोम मानसि एबा ब्लेकमेन सा बङाइगावनि बयथामारि पुलिस थानानि सिङाव थानाय खायेटपारायाव गामिनि मानसिफ्रा हरनि समाव पहरा होबाय थानायावनो ब्लेकमेनखौ हमनो हादों फोरमायथिनाय बायदिब्ला गासै 5 ब्लेकमेना गोसोम खसाब गाननाय जोमनाय गाननानै हरनि समाव बेरायगासिनो दंमोन बेयावनो खायेटपारानि रायजोफोरा ब्लेकमेन सासेखौ हमनो हादों आरो गुबुन 4 ब्लेकमेना खारग'लांनो हादों हमनो मोननाय सासे ब्लेकमेनखौ बयथामारि पुलिसनि आखायाव गथायनानै हरनाय जादों ब्लेकमेना गावखौ बांलादेश हादरनि आल आमिन 25 बोसोर बैसोनि होननानै सिमान लादों जानो हागौ माखासे दुथांफोरा माखासे गाज्रि खामानि जेरै सिखाव दाखायत खालामनो थाखायनो गोसोम सि गाननानै हरनि समाव ओंखारो बेनि अनगायैबो मोनसे मिनिथाव सिखावनि जाथाय सिखाव खावनो थाखाय उखुमनि थिं हाफ्लंबाय थानायावनो माब्ला सोरांदों आन्दाज मोनाखै सिखावा जायनि थाखाय रायजोफोरनि आखायाव हमजानो गोनां जादों बे जाथायाबो सा बङाइगावनि
ससान ओनसोलनि मस्जिद मल्लायाव जादों। बे गामिनि रायजो राजाफोराबो ब्लेकमेनखौ गिनानै हरनि समाव पहरा होगासिनो दंमोन। नाथाय फुंनि 5 बाजिब्लाबो उखुमनि थिंखौ हाफ्लंखांनो हायाखैमोन सिखावा। रायजो राजाफोरजों हमजानायनि उनावबो बुजानो गिनानै थिंसानिफ्रायनो ओंखाराखै सिखावा। उनाव पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों सिखावखौ, थेवब्लाबो पुलिस थानासिमबो थांनो गिबावदोंमोन सिखावा। हाबा जागोदान आइजोखौ जिनाहारि खालामनानै हमजाबाय दुथां अजित बर'आ। बे मुगैथाव आरो लाजिनांथाव जाथाया टंलायाव जादों। टंला बाथाबारि गामियाव थांनाय दान मोनथामसो सिगांसो हाबा जाफैनाय आइजोखौ रावबो गैयै खाबु लानानै जिनाहारि खालामदों दुथां अजित बर'आ। जाथाय जानायनि उनावनो आइजो आरो आइजोनि नखरनि सुबुंफोरा टंला पुलिस थानायाव अजित बर'नि हेंथायै एफआइआर होदोंमोन आरो एफआइआर होनाय बायदियैनो टंला पुलिसाबो दायनिगिरि दुथां अजित बर'खौ हमनानै जोबथेसालिसिम दैथायहरदों। बेराफारसेथिं जाथायखौ टंला दखरा राभा फरायसा आफादा गोख्रों रावै सोंखारिदों। लोगोसे दायनिगिरिखौ आयेन बायदियै गोख्रों साजा होनो थाखायबो दाबि खालामदों। लोगोसे बेबायदि जाथाया जाहाथे उननि समाव जाबावनो खाबु मोना, बेनि थाखाय सांग्राङै खामानि मावनो थाखाय पुलिस बिफानखौ खावलायदों टंला दखरा राभा फरायसा आफादनि आफादगिरि जीवन राभा बिथाङा। थांनाय सनिबार हरनि समाव मुम्बाइआव 3-4 घन्टासो जुब जुब अखा हानायनि थाखायनो गिख्रंथाव दैबाना जादों। इन्डिया मेटेरलजिकेल डिपार्टमेन्ट (IMD) नि रिपर्टनि बायदिब्ला मुम्बाइनि दाब दाब ओनसोलाव हरसेयाव 3-4 घन्टा जुब जुब अखा, सारन्थाइ गावनाय आरो खोरोमनायनि थाखाय सा 25निबो बांसिन सुबुंफोरनि जिउ खहा जादों। बेनि मादाव मुम्बाइनि चेम्बुरनि निउ भारत नगरनि विशिनाका ओनसोलाव हरनि 1 रिंगासोआव फांसे गिदिर दंफाङा वालआव बायसिनदेरनायजों वाल गुग्रुबनानै न'आव गोग्लैदेरनायनि जाहोनाव सा 17 सुबुंफोरनि जिउ खहा जादों होननानै मिथिहोदों मुम्बाइ BMC and NDRF हानजाया। बेनि अनगायैबो मुम्बाइनि बिख्रलियाव न' गुग्रुबनायजों सा 7 सुबुंनि जिउ खहा जादों। न' गुग्रुबनाय आरो वाल गुग्रुबनायजों सुबुंनि जिउ खहा जानायनि अनगायैबो मोब्लिब शक जानानैबो माखासे सुबुंनि जिउआ खहा जादों। हरसेनि समाव अखा हानायजोंनो गिख्रंथाव दैबाना जानायाव गोबां रेल साइटिन आरो लामाफोरा दैनि सिङाव थानो गोनां जादों। धुबुरीयाव गंसे पिस्तलजों लोगोसे आखाइजों बानायनाय थरथाम बेरफ्रुग्रा हमनो हानाय जादों। धुबुरी जिल्लानि सिङाव थानाय 2 नं खालापानि गामिनिफ्राय हमनो हानाय जादों बे गंसे पिस्तल आरो आखाइजों बानायनाय थरथाम बेरफ्रुग्राखौ। बे दायाव दा साद्दाम आली आरो शहीद आली 2 सुबुंखौ हमनाय जाबाय। जाथायनि सायाव ओनसोलनिनो भाइस प्रेसिडेन्टआ फोरमायथिनाय बायदिब्ला फुंबिलिनि समावनो भाइस प्रेसिडेन्टनो फन हरनानै साद्दाम आली आरो शहीद आलीनि न'आव नुजाथिफैनो थाखाय बिथोन होदोंमोन BSFनि जवानफोरा आरो बे समाव BSFफोरा साद्दाम आली आरो शहीद आलीनि न'खौ बेंखननानै दंखायोमोन। भाइस प्रेसिडेन्ट फैनायनि उनाव न'आव सिग्रोमनाया जादोंमोन। उनाव न'नि साखाथि 5-20 मिटारसो गोजान आबाद फोथारनिफ्राय गंसे पिस्तल आरो थरथाम आखाइजों बानायनाय बमखौ मोननाय जादों। नाथाय साद्दाम आली आरो शहीद आलीआ बे खामानिनि दायनिगिरि जानाय नङा होननानै फोरमायथिदों आरो सोरबा सुथुरासो बिथांमोनखौ फान्दायनो थाखाय बे खामानिखौ मावदों जानो हागौ होननानै फोरमायथिदों भाइस प्रेसिडेन्टआ। बेनिखायनो बे जाथायनि सायाव मोजाङै नायबिजिरनो थाखायबो धुबुरी पुलिसखौ खावलायदों बिथाङा। साउथ आफ्रिकानि बारग' प्रेसिडेन्ट जेकब जुमाखौ एरेस्ट खालामनायनि उनाव साउथ आफ्रिकायाव दुंहाव थासारि, जायजों दासिम सा 212 सुबुंनि जिउ खहा जाबाय। फोरमायथिनाय बायदिब्ला बारग' प्रेसिडेन्ट जेकब जुमाखौ थांनाय 7 जुलाइआवनो जाख्ल'नायजों सोमोन्दो थानाय केसआव एरेस्ट खालामदोंमोन। बेनि उनावनो थांनाय सप्तासेनिफ्रायनो थाद'नाय गैयै सोमावसारदों जेकब जुमाखौ मोजां मोनग्रा लाख लाख रायजो राजाफोरा। बे सोमावसारनाय हाबाफारिया बांसिनै 2 जायगायाव जादों। मोनसेया क्वाजुलु नाताल प्रभिन्स, जेराव दासिम सोमावसारगिरिफोरा सा 180 जिउ खहा जाबाय आरो 1700 सोमावसारगिरिफोरा एरेस्ट जाबाय। गुबुन मोनसे जायगाया गौतां प्रभिन्स, जेराव दासिम सा 32 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो सा 860 सुबुङा एरेस्ट खालामजाबाय। बे दुंहाव थासारि जानायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला सोमावसारनायजों लोगोसे सोमावसारगिरिफोरा रोजा रोजा दखान, मल बायदिफोरखौ अर सावनानै होदों आरो बुफाय बुसि खालामदों। बेनि अनगायैबो दखान आरो मलफोरनिफ्राय मुवा बेसादफोरखौबो खावनानै लांदों सोमावसारगिरिफोरा। बेफोरनि अनगायैबो थांनाय सप्तासेनिफ्रायनो लामा जथेनाय आरो दखान सावनानै सोमावसारनायनि थाखाय बेफोर 2 प्रभिन्सआव गोबां जानाय लोंनायनि आंखाल जानानै दङ होननानैबो मिथिहोदों। क्वाजुलु नेशनेल प्रभिन्स आरो गौतां प्रभिन्सआव थासारिखौ सामलायनो थाखाय साउथ आफ्रिकान नेशनेल डिफेन्स फर्सनि सा 25,000 जवानफोरखौ डिउटियाव होनो गोनां जादों होननानैबो फोरमायथिदों।
नगाव आरो हजायाव 50 कौटि रांनि ड्राग्सखौ सावनानै सेवहांगार खालामनायजों लोगोसे 56,000 कफ सिरापखौ रलारजों फुख्रेमदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। रायजोआव हमनानै मोननाय गोबां बिबांनि आयेन बेरेखा ड्राग्सखौ साननैनिफ्रायनो सावनानै सेवहांगार खालामदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। रायजोआव आयेन बेरेखा ड्राग्स फालांगि खालामनायनि हेंथायै गोख्रों राहा लानाया जाबोदों। रायजोआव माखासे दाननिफ्रायनो फ्राय सानफ्रामबो आयेन बेरेखा ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमबोदों आरो फालांगिरिनि हेंथायै गोख्रों राहा लाबोदों। थांनाय 17 जुलाइआवबो गलाघाटनि बगरीजें पुलिस गेलेग्रा फोथाराव गोबां बिबांनि आयेन बेरेखा हमनो मोननाय ड्राग्सफोरखौ सावनानै सेवहांगार खालामदों। बेनि मादाव हेर'इन ड्राग्सआ 1025.57 ग्राम, गान्जाया 1200 किल'ग्राम, 3 किल'ग्राम अपियाम, 1,06,177 टेब्लेट आरो 84,375 किल'ग्राम। बेफोर फेग्रा मुवा बेसादफोरखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा सावनानै सेवहांगार खालामदोंमोन। मोनाबिलिनि कार्फिउ सिफायनानै इभिनिं वाक एबा मोनाबिलियाव थाबायग्राफोरखौ हमनानै गंसे बासआव दैखांनानै लांनानै गुवाहाटीनि एयारपर्टआव हगारहैनाय जायो आरो साजा महरै गावनि न'सिम थाबायनानै फैफिननो थाखाय होनाय जायो। बे खौराङा ससियेल मिडियायाव गोबां गोसारदों, नाथाय थार जाथाया बेबायदि नङा होननानै रोखा खालामदों गुवाहाटीनि बशिष्ठ पुलिसा। बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय सप्तासेनिफ्राय गुवाहाटीनि बशिष्ठआव कार्फिउ सिफायनानै मोनाबिलियाव थाबायग्राफोरखौ हमदों। जायफोर हमजानायफोरा सासेयाव 2,000 राङै जुरिमाना होयो बिथांमोननि हेंथायै केस रेजिस्टार खालामनाया जाया, नाथाय जायफोरा रां होआ बिथांमोननि हेंथायै केस रेजिस्टार खालामनाया जायो। मोनाबिलि समाव थाबायग्राफोरा हमजानायनि उनाव जुरिमाना महरै 2,000 रां होग्राफोरा गोबांथार जानायलाय बिथांमोनखौ बासआव दैखांनानै बशिष्ठ पुलिस थानासिम लानानै फैनाय जादोंमोन, उनाव हगार हरफिननाय जादों। बै सानखालि सानसेयावनो 38,000 रां जुरिमाना महरै मोनाबिलियाव थाबायग्राफोरनिफ्राय मोननो हादोंमोन होननानै गुवाहाटीनि बशिष्ठ पुलिसा मिथिहोदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बिष्णुपुर गामिनि निरुपमा बर' गुदि फरायसालियाव मैया खौसेथि बर' सुबुं आफादनि 80थि जोनोम सानखौ फालिदों। बे हाबाफारियाव बर' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों दि दुलाराय बर' हारिया दिनैबो गोख्रोङै गसंनो हानाय हालोदाव फैयाखै आरो दाबो बर'फोरा जुजिगासिनो आरो नाजागासिनो दं होननानै फोरमायथिदों। बे हाबाफारियाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथांजों लोगोसे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै मावथिफोर, बर' हारिनि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोर आरो बर' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा बाहागो लादोंमोन। गुबैयै बर'फोरनि गेजेराव खौसेथि गैयैनि थाखायनो गोबां बिथिङाव बर'फोरा उन जानानै थानो गोनां जादों होननानैबो बुंथिदों बिथाङा। लोगोसे थांनाय 15 बोसोराव हाग्रामा महिलारि आरो चन्दन ब्रह्म बिथांमोनहा बिटिआरनि बायजोआव थानाय बर' सुबुंफोरखौ लानानै मोनसे बेफारि राजखान्थि गेलेबोदोंमोन होननानैबो बुंथिदों बिथाङा। बेनिखायनो बिपिएफ थामहिनब्ला हाग्रामा महिलारि आरो चन्दन ब्रह्म बिथांमोनहा बिटिसि बिसायख'थियाव जेननानै गोहोनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों आरो आसाम बिधानसभा बिसायख'थियावबो मोजां फिथाइ मोननो हायाखै होननानै रोखायै बुंथिदों मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।